खुलुमबाय रायजोफोर गिबि गिबियावनो गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायनाय अननाय सिबिनायखौ नोंथांमोनसिम बावहरबाय। एसे गोबावथारसैमोन आङो नोंथांमोनजों नुजाफैयैया। दिनै नुजाफैनो थाखाय दसे सम मोनदों। नोंथांमोनहाथ' मिथिखागौ दायो बैसागु बोथोर, बैसागु सोलिगासिनो दङ। गुबै बैसागुआ रंजाखांब्लाबाबो जोङो बयबो बैसागु बिदाय हिसाबै बयबो फालिगासिनो दं दासिमबो। आप टु बियो जेठ माससिमब्लाबो सोलिबाय थायो, नोंथांमोना बयबो मिथिगौ। दा बिनि गेजेरावनो दिनै आङो जास्ट प्रेक्टिस खनबाय थायाब्ला खुगायाव वर्डिंफ्रा क्लियार जानो नागिरा। बिसेसके गुबुन हारिनि मेथाइफ्रा जेरै हिन्दी, आदिबासी, आसामिस, बिदिनो गुबुन गुबुन रावफोरनि मेथाइफ्रा खनबाय थायाब्ला खुगायाव फुथिनो नागिरा। बेखायनो दोंफा दोंफा सम मोननायाव प्रेक्टिस खालामबाय थादों, वर्डिंखौ गोसोआव थाहोनो थाखाय। नोंथांमोनाथ' मिथिखागौ जेनेबा एकुरेटथ' जोंनिया जाखाया, थेवब्लाबो खननो सेस्था खालामनायाथ' बयनिबो मोनसे दायित्व एबा नाजानांगौ थाहैबाय नालाय, बेखायनो नाजाबाय थानाय जायो आरो एसे जासिनो नामा साननानै। दा बेखौनो लानानै नैबे समाव आङो नोंथांमोननि सिगाङाव दोंसे हिन्दी मेथाइ खोनासंहोनो लादों। दा बाथ्राया जाहैबाय फैगौ बोथोरफ्राव बिदिनो बांद्राय नङाब्लाबो एसे एसे फांसनफोर दङ। दा बै फांसनफोरनि थाखाय माखासे बायदि बायदि मेथाइफोरबो लानांगौ जायो नालाय, ओंखायनो दिनै आङो नैबे लेटेस्ट मार्केटाव सोलिबाय थानाय आरो सेंग्राफोरनि थाखाय बे मेथाइ दोंसे केसरिया होननाय बे मेथाइखौ लादों। आंथ' बुंबाय थाखायो जे हिन्दीया आंनि खुगायाव बांद्राय क्लियार जाया प्रनाउन्सियेसना। जों गोथां गोथिं बर' रायज्लायग्रा नालाय, आरो दौ दाब्ला गामियाव थानानैसो देरबोनाय नालाय, ओंखायनो जाहैनो नागिरा। जियानो जाथोंब्लाबो नाजानाया थाबाय। दा बाथ्राया जाहैबाय फैगौ 30 एप्रिल बै दिनखालि गुवाहाटीनि सेन्ट्रेल जेलाव कयदिफोरनि थाखाय मोनसे बैसागु फालिनो थाखाय खाबु होदों। दा जोंनि बर'फोर हिसाबै जाय बिथांमोना बैयावहाय हारिनि थाखाय नांनानै जोबसालियाव दासिमबो दुखु खस्थ'जों भुगिनांगासिनो, बिथांमोना दसे सम मोननायावनो एसे रंजानो मिनिनो लुबैनानै बिथांमोना जोंखौ हांख्रायदों। बेयाव आं दङ, आरो लोगोसे जोंनि बर'नि टप मस्ट आदा बिग्राय ब्रह्म बिथाङाबो दङ। जों सानैजों थांगोन, आरो गुबुन गुबुनबो दंबावो। दा बै दिनखालि खननो थाखाय माखासे मेथाइफोरखौ साखाफारा जादों, थियारि जाबाय थादों। दा माथो खालामबावनो, नङा होमब्ला रायजोफोर? दा बिथांमोननि खावलायनायखौ जोंबो ना होनाखै, जे बिथांमोननि गोसोआबो जेलाव थादोंब्लाबो दसे समब्लाबो खुसि मोनथों साननानै जोंबो थांनो थाखाय खोथा होदों। दा बेखायनो जोङो थांगासिनो दङ आरो रायजोफोर बेवहाय। दा बाथ्रायाथ' जेसेनो बुङो एसेनो लावो, नङा होमबा रायजोफोर? दा बैसागुखौ बयबो मोजाङै मोजां जालांबाय, आरो मोजाङै मोजां जाबावनांगोन, बेखौ बयखौबो हास्थायबाय। आरो नैबे समाव आङो आंनि बे प्रेक्टिस खालामनाय हिन्दी संखौ नोंथांमोननो आङो दैथायहरनो सानबाय। मुझको इतना बताए कोई, कैसे तुझसे दिल न लगाए कोई। रब्बा ने तुझको बनाने में कर दी है हुस्न की खाली तिजोरियां, काजल की सियाही से लिखी है तूने जाने कितनों की लव स्टोरियां। केसरिया तेरा इश्क है पिया, रंग जाऊं जो मैं हाथ लगाओ, दिन बीते सारा तेरे फिक्र में रह
रैन सारी तेरी खैर मनाऊं। पतझड़ के मौसम में भी रंगी साना रोजे सी, झनके साना तो मैं तू बिना की तारों जैसी। सदियों से भी लंबी है मन की युवा वैसी है, और तू फुल झड़ियों वाली त्योहारों जैसी। संधा भी दीवाना है तेरा, जलती है तुझसे सारी चकोरियाँ। काजल की सियाही से लिखी है तूने जाने कितनों की लव स्टोरियाँ। केसरिया तेरा इश्क है पिया, रंग जाऊं जो मैं हाथ लगाऊं। दिन बीते सारा तेरे फिक्र में, रैन सारी तेरी खैर मनाऊं। जोब्बाय रायजोफोर मेथाइया नै सिगाङावनो बुंखानाय दं, जानाय जायैखौथ' रायजो नोंथांमोनासो सायख'गोन नालाय। ओंखायनो आंथ' जेब्लाबो गावनिखौ आं जायाखैसो साननानै लाखायो। मानो होनना बुङोब्ला सोलोंनांगौआ गोबां दं, जोबनोनो थाङा। गोदान गोदान टेक्न'लजि, गोदान गोदान माने गियान बिगियानारि बिथांमोना दिरुनबाय थायो। दा बैजों खारफानांगौ जायो। ओंखायनो जोबनो थाङा। मेथाइनि सोलोंनांगौ माखासे सोलोंथाइफ्रा जोबनोनो थाङा। बेखायनो गावखौनो गाव सोलोंसासो होननानै साननानै लाबाय थानाय जायो आरो दासिमबो। दा जेखियानो जादोला फांसनफ्राव बयखौबो गोसो गोजोन होनो थाखाय नाजानायाथ' जेब्लाबो दंबाय थायो। बेनिखायनो हिन्दी, एसामिस, नेपाली, आदिबासी, बेबायदिनो बेंगलि, मिसिं, कार्बि बायदि बायदि रावनि खननो थाखाय आं नाजाबाय थायो। आरो दानि बांसिन निउ कामार्सफ्रा बिथांमोना गासिबो माने मा होनना बुङो बिराद पारफेक्ट जाबाय। बिथांमोनजों जों फेर फाथिनो हालिया। थेवब्लाबो जों मोनहानायखिनिखौ माने खननो थाखाय दासिमबो जुजिनाय एबा नाजानाया दं आरो। दा नैबे समाव आङो बांद्राय गोलाव खोथा बुंनो सानासै। जुदि मोजाङै मोजां थायोब्ला गाबोन आरो लोगो मोनफिनलायगोन रायजोफोर। दा दिनैनि बे आंनि दोंसे मेथाइ नोंथांमोननो खोनासंहोनो लानाया बेनोमोन। बेयावनो फोजोबबाय रायजोफोर। खुलुमबाय, गोजोन्थों।